हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि यूट्यूब चेनेलाव दा नै जोङो धोनस्री गाथ थांनो नागिरदों अदालगुरिनिफ्राय धोनस्री गाथाव माने गाबोन इलेक्शन नालाय दा धोनस्री गाथाव दोनहैनो नागिरदों आं सासेखौ माला मोनखा दा सान्दुंआ बिराद गोसाथार दे गाखोदो थांसै आयु गरमा दे नायलांबाय था भिडिअखौ जों दा थांगासिनो बाइक सालायदों आखाइ फारसेजोंनो गामि गिदिरथार जोंनिया मोजां ना सोरमोन जों गामिनि भिउ दैफा ओंखारो बेनिफ्राय बे सेलमारि मोनबाय जोङो बे लामायानो डाइरेक्ट लांखागोन आरो दैफां सब नै रौता सारियाल' दङ जोङो मेथाइ लायनो थांदों दा न'आव थाङोना मेथाइ लायनो थांदों आरो बे जाहैनो जाबाय फैदो नै जों दा धोनस्री गाथनि दालां गोलावखौ मोनखांबायानो जोङो नै धोनस्री दैमानि सायाव थानाय दालां गोलावखौ मजा मोनगुलायो बे खोन्दोआव फैबा मोनफैबा गोदान बे जाबाय धोनस्री गाथनि सिगाङाव मोननाय खाथियाव धोनस्री गाथनि खाथियाव दालां गोलाव आरो बियो बारबाय जोङो गामिखौ मोनखासिगोन जोंनि गामि मोनसिगोन आङो ओरैजाय फाइनालि मोनफैबाय नै गेटआ मानसि दंना गैयाथाय गेटआनो मारिनायसो माथो खेवनां मामा आंखौबो लादोब्रा ओइथिंजाय थांनानै बैथिं न'आव हाबहैग्रोदोब्रा रावबो गैया नामा रावबो गैया न'आवनो आं न'नि फारसे गिदिंबोफिनबाय आरो दा दैफां ट्रेन माबायाव दङ आङो दा ट्रेन गेटआव आरो फाइनालि लोगोफोर आङो हिन्जावखौ दोननानै फैफिनबाय नै न' मोनफैबाय आङो न' उनथिंजायसो माने गाबोननि इलेक्शननि थाखाय आङो हिन्जावखौ दोनहैदोंमोन धोनस्री गाथआव
आरो अनेक खोनानो मोन्दों आरो धोनस्रि गाथआव बहुद दायो सिं सिं बहुद दावराव बिदिनो गारि बुख्रुबनाय मानसि बुनाय जे गुलिजों सिन्थाय मानसि बुनानै नैबेफोरबायदियाव दा जागुलायनाय मानसि लोगो मोनबोदों खोनाबोदोंबो। आरो बिदि दाजाथों गाबोननि इलेक्सनाव आं बेखौनो बुंहरबाय बयनिसिमबो जोंनि BTR बा BTC इलेक्सनाव बयबो मोजाङै मोजां भटखौ होयो आरो गावबा गावनि सायख'नायाव बिजाथि महरै गावबा गाव गोसोजों मोजां मोननायनाव हो आरो सोरबा सोरबा फैसा राननानै जुदि उमुगाव हो होननानै बिदि होनबाथाय नोंथांमोना गनायनानै ला फैसाफोरखौ ला ओमफ्राय भटखौ गावबा गाव गोसो बायदि होबानो जाबाय। दे आंनिसिम बेनोसै आंनि बुंनाया। दे भिडिअखौ आं एहायनो दोनथ'बाय।